महिलारि जिन्दाबाद हाग्रामा महिलारि लं लिभ बे मोनसे एवारनेस प्रग्राम पाब्लिक एवारनेस प्रग्राम जों हाग्रामा महिलारि सारबो दङ आंखौबो आलासि हिसाबै लिंहरबाय रायजोनो सैथोथा खोथाफोरखौ बुंनानै जेन नंगौखौ दिन्थिनो हायो बेखौनो लानानै जों बे दिनै कालुगाव प्राइमारि सबायझार बेयाव जों फैबाय दा बिनि उनाव जों दतमा थांगोन समाजारि बिजोङाव नुनो मोनबाय थादों इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा हाग्रामा महिलारिया सान्तिखौ लुबैया बिथाङा फिन बिटिसिनि चिफ जाफिनोब्ला असान्ति जागोन होननानै जों गोबां समाजारि बिजोङाव नुनो मोनदों बे बेलायाव मा बुंगोन बे बेलायाव हाग्रामा महिलारि सारा खौसेथि लुबैया होननाया बे बिसोरनि बेक्तिगत खोथा नाथाय दिनै नोंथांमोना नुदों हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे खौसेथिखौ जों बयबो लुबैयो खौसेथिखौ जों बयबो लुबैयो आरो खौसेथिखौ लुबैनायखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा आंनियाव फैदोंमोन नाथाय दिनै प्रमद बर' आरो आंजों लोगो हमलाय होनो हायाखैसै होननानै हाग्रामा महिलारि सारा मिडियायावनो बुंखाबाय आं बेखौ नुदों बे बुंनायखौ नुदों नाथाय नोंसोर मोनसे खोथा नाय खौसेथिखौ मानो नांगौ जादों मा बुस्थु बे खौसेथिया नङा होमबा मानो थाखाय बिटिसिआव प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव मानो थाखाय खौसेथिनि प्रयोजन जादों मा दं खौसेथियावलाय मा अनुभब खालामदों जे बे गभर्नमेन्टआव बे दिनै खौसेथिखौ खालामनो थाखाय प्रमद बर' बिथांनि दैदेनगिरि जाबोनाय एबसुआव थानाय दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारिनियाव फैनानै खौसेथिनि खोथा सावरायफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं आंनिफ्राय बेक्तिगत हिसाबै बुंनो सानदों जे मानो खौसेथि नांगौ जादों मा बुस्थु मा जादों नङा होमबा मा जादों बिटिसिआव खौसेथि नांगौ जाफिननायनाय दिनै प्रमद बर' बिथाङाथ' बुंदों बिटिआरआ एसेबांबा गोजौआव थांबाय नङा होमबा एसेबां गोजौआव थांनाय बिटिआरआ आरो मानो इमान सान्ति जाबाय हाग्रामा महिलारिखौ बुंनो नागिरो बेयो मानसि बुथारग्रा मानसि गावग्रा बेयो असान्ति लाबोग्रा बियो 17 बोसोराव 17 बोसोराव जानाय लोंनाय मानसि बुथारनाय गुन्दुगुल खालामनाय असान्तिजोंनो गभर्नमेन्ट खालामबोबाय होनना बुंनो नागिराखै होमबा आयं बिदिनो बुङो ना होमबा दिनै सासे गाज्रि मानसिखौ लानानै नों मा खौसेथि खालामनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिया नामा बे गाज्रि मानसि होननानै बिनि गेजेरजोंनो दिनै गोबां घटनाफोरा जालांबाय होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिफोरा मिथिया नामा अब्लादो बुदि बिनि खाथियाव फैदों बिनि ओंथिया मा डाइरेक्ट बुं जे हाग्रामा महिलारि गैयाब्ला हाग्रामा महिलारि नङाब्ला बिटिआरआ रैखाथि गैला बा बिटिसिआ रैखाथि गैला होननानै बुङोबा साबसिन जायो नङा होमबा प्रमद बर'थ' बुंगासिनो दं जों बिराद गोजौआव थांबाय बिराद जौगाबाय जों 17 बोसोराव सोबख'नाय जाख्ल'नाय अहिंसा नांलायनाय खालामनाय जाबोजोब्बाय दासो सान्ति जाबायब्ला आरो मानो खौसेथि नांबावगौ नंगौना मानो नांबावगौ आं हमनोनो मोनाखै मानो नांबावगौ बिनिखायनो आं बुंदों सिदा खोथाखौ जाया बुंनानै फैगोन बेनो जय जागोन बुं हाग्रामा महिलारि सार बिथां नङाब्ला बिटिसिनि रायजोआ रैखा गैला नों आं बिदा फंबाया बिटिसिआव रैखाथि गैला होननानैनो बुं आरो बेखौनो दिनै बुंनो नाजादों सोरबाया बुंदों 17 बोसोरनि अहिंसानि खोथा हिंसानि खोथा नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनो नागिरदों जे हाग्रामा महिलारि गैयाब्ला बिटिसिआ रैखाथि गैया होननाय जादों डाइरेक्ट बुं मानोथो सिखुमानो थेंक इउ